खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो जेरै इक्वाइसि होनाय, लेन्ड सिडिं खालामनाय, दा बेफोरनि बागै आं माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ नोंथांमोना पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना थांनाय मार्चनि 13 थारिखआवनो मोननो हादोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बारा गोबावथ' नेनो नांला। नैबे 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरग्रोनोसै नैबे पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। दा नोंथांमोना फैबाय थानाय जुन मासाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। जोंहा दिनै एप्रिलनि 8 थारिख जाबाय खोमा दिनै। दिनै जोंहा एप्रिलनि 8 थारिख जाबाय। एप्रिल, मे, जुन मासाव नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना माने मास मोननैखौथ' नेबावनांगोन होननानै बुंनो हागोन। दा जिखियानो जामानो नोंथांमोना मिथिना मोनखाबाय आरो नोंथांमोना मा मासाव मोननो हागोन पीएम किसाननि 23थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना जुन मासाव मोननो थांगासिनो दङ। जुननि नोंथांमोना 15 थारिखनि उनाव मोननो हागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना सिगां बोसोरावबो जुन मासावनो मोननो हादोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ आसाखौ लानो हागोन जे पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय जुन मासावनो मोननो हागोन होननानै। दा बेनिफ्राय नोंथांमोना बाराबो मोननो हागौ। जेरै नोंथांमोना रादाय होनायखौथ' खोनाखाबाय। भिडिअ जायफोर नोंथांमोना आंनिखौ नायबाय थायो नोंथांमोना खोनाना मोनखाबाय पीएम किसाननि फैसाया जोंहा एसे बारायनो थांगासिनो दङ। जायफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनि मोनसे स्किम दङ जाय बेहाय माने जायफोर पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना आसाम सरकारनि मा मोनसे स्किम मोनथाय स्किमनि नामखौबो आं बावबाय। बे स्किमनि जे नोंथांमोना मुलाम्फाखौ मोनफागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना माने बोसोराव 17,000नि एसे बारा नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। एबा 17,000खौनो हमना लाबाय। नोंथांमोना 17,000 फैसाखौ मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि एबा जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि फैसा मोननो हायो। दा नोंथांमोना बोसोरसेयाव 17,000 फैसा मोननो हासिगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एबा मदि सरकारनि। बेनिफ्राय आसामाव जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकाराव फैफिनोबा नोंथांमोना माने जायफोर दायो पीएम किसाननि किस्तिनि फैसा मोननो हागासिनो दङ बोसोरसेयाव नोंथांमोना सानना लाबानो जाबाय 17,000सो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन होननानै। दा बेथ' जाहैबाय पीएम किसाननि जे जोंहा नैबे 23थि किस्तिनि 2000 फैसा सोनायनि आपडेटआ। दा बेनिफ्राय किउआइसि होनाय बायदिया जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ बेलेगाव। नाथायबा जोंनि नैबे आसामाव दायो सोलिथ'वाखै। मानो होनोबा जोंहा दायो एमसिसि नांनानै दङ नालाय। दा बेनिखायनो आरो दा जेखियानो जामानो जोंनि नैबे आसामनि अनगायै बेलेग रायजोआव दायो सोलिगासिनो दङ जोंहा इक्वाइसि होनाय, लेन्ड सिडिं खालामनाय बायदिनि थाखाय जोंहा दायो खामानि सोलिगासिनो दङ। अफिसियेल बिथांमोना माने जायगा जायगा बिथांमोना मिटिं खालामनानै फार्मारफोरनि प्रब्लेमफोरखौ दायो बिथांमोना सल्भ खालामना होनायखौ नुनो मोननाय जादों पीएम किसाननिखौ। जेरै गोबां आबादारिफ्रानो माने मोजांबोथ' बिथांमोना केवाइसिबो होनानै लानो रोङा, लेन्ड सिडिं बोरै खालामो बेखौबो मोजां मिथिया। गामि एरियायाव थाग्राफ्राथ' माने एसेबां माबा गैया नालाय। माबा गैया माने बिथांमोना एवारनेस एसेबां माने गैया नालाय। बेखौ आं नोंथांमोननोसो बुंहरदों आरो बिथांमोना जेनेबा बेखौल' सानबाय थायो पीएम किसान फैसाखौ मोनला होननानै केवाइसि होनांगौ होननानै मिथियो। नाथायबा बेखौ बोरै होनांगौ बेफोरखौ बिथांमोना गोबांनो मिथिनानै मोननो हाला नालाय। दा बेनिखायनो माने आसामनि गुबुन गुबुन रायजोनिया मालाय अफिसियेल बिथांमोना माने दाब जायगायाव बिथांमोना मेल मिटिं खालामनानै जायफोर आबादारिफ्रा सिगाङाव किस्तिनि फैसा मोनबाय थानो हायोमोन पीएम किसाननिखौ दा बिथांमोननिया इक्वाइसि होयैनि थाखाय एबा लेन्ड सिडिं खालामफिनैनि थाखाय फैसा मोनैफोर बिथांमोननिखौ माने खाथियाव थांनानै बिथांमोना खालामना हैदों आरो। दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामावबो बेबादिनो जागोन। जोंनियावबोथ' गोबां आबादारिफ्रानो सिगाङाव मोनोमोन। 11 लाखनि बांसिन आबादारिफ्रानो जोंनि नैबे आसामाव पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन। नाथायबा बेसेबांसो मोननो हायो दायो नैबे 22 किस्तियाव बेसेबांसो मानसिया मोननो हादों आसामाव मात्र 4 लाखल' मानसिफ्रा मोननो हादों। दा बेनिखायनो आदानिबो बांसिन माने गोबां मानसियानो दान जाबाय। 11 लाखआव नोंथांमोना सानना नायदो दानो बेसेबां फैगो 4 लाखआव फैबाय। दा अब्ला बेसेबां लाख मानसिफ्रा दान जाबाय। दा बेफोरनि माखासे जाहोनफ्रानो जाहैबाय इक्वाइसि होनांगौ दङ। दा बेखौ होनानै लानो रोंला गोबां आबादारिफ्रानो मिथियोल' केवाइसि होनांगौ होननानै, लेन्ड सिडिं खालामनांगौ होननानै। नाथायबा मावनानै लाला नालाय बिथांमोना थांनांगौबो जायो, एग्रिकालसार अफिसाव थांनांगौ जायो, इक्वाइसि होनो थाखाय बहाबा CSC सेन्टाराव थांनांगौ जायो। दा बेफोरखौ नोंथांमोना थांनानै मावहैना लाला नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोननि
नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टनिफ्राय दानला जोबजाबाय सोरनाबा बायदि बायदि नोंथांमोननिया प्रब्लेम जाबाय दा बेफोरखौ नोंथांमोना माविनि थाखायनो जोंनि नैबे आसामनाबो दा बेबादिनो बांसिनानो दानजादों आरो माखासेनाथ' जायफोर इलिजिबोल नङा जायफोर माने इनएलिजिबोल खा दा बिथांमोना एप्लाइ खालामनाय दा बिथांमोननिखौ दानना होनायनि अनगायैबो माने इकुवेसिनि थाखाय लेन्डस्लाइडिं खालामैनि थाखायनो माने गोबांनियाबो दानजादों दा बेखौनो माने बेलेग रायजोना मालाय खालामनो होगासिनो दं जोंनि नैबे आसामावबो इलेक्सन जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना इकुवेसिखौ होनानै लानो हागोन खाथियावनो नोंथांमोननिसिम फैगोन दा बिनिफ्राय लेन्डस्लाइडिंखौबो नोंथांमोना खालामना लानो हागोन नाथायबा लेन्डस्लाइडिं खालामनो थाखाय नोंथांमोननो माखासे डकुमेन्टसखौ नांगोन दा बेनो जाहैबाय नोंनि बे हानि डकुमेन्टस लेन्डस्लाइडिं जमाबन्दी कपि बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाखाबानो जाबाय जमाबन्दी कपिखौथ' नोंथांमोना वेबसाइटनिफ्रायनो डाउनलड खालामना दायो लानो हायो दा बिनिफ्राय खाजोना जुदि नोंथांमोना हैदोंबा नोंथांमोना बे खाजोना रसिद मोना होमबा बे खाजोना रसिदखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बेबायदि होनानै नोंथांमोना लेन्डस्लाइडिंखौ खालामनो हागोन नोंथांमोननि खाथियावनो फैगोन जोंनि नैबे आसामाव जेब्ला जागोन इलेक्सन उनाव जागोन बादिखौ आं मोनदों बेलेग रायजोआव जेरै जोंहा जागासिनो दङ अब्लाबो जायफोर नोंथांमोना खालामना दायो लानो सानदोंबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव नोंथांमोना थांनानै खालामना लानो हायो नैबे लेन्डस्लाइडिंखौ इकुवेसिखौ नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंथ' हायो नाथायबा जोंहा बाय'मेट्रिक बायदिसिना जोंहा खालामनांगौ जायो दा बेनि थाखाय नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बानायना लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनफिननो हागोन इसेबां 11 लाखनिफ्राय 4 लाखआव फैनायाबो एसे बांद्राय जाद्रायथारदों गोबां मानसिफोरनो दानजानाय बेबायदि जाहैथारदों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सिगाङाव पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोबा नोंथांमोना खामानिखौ मावना लाबानो जाबाय मानो होनोबा पिएम किसाननि फैसा जोंनिया बारायनो थांगासिनो दं सिगाङाव नोंथांमोना बोसोरसेयावसो मात्र 6,000 मोनोमोन दा नै जोंनि नैबे आसामनि मोनसे स्किम जाय स्किमखौ माने पिएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना मोननो थांगासिनो दं सिदायैनो दा बेनिखायनो नोंथांमोना बोसोरसेयाव बेसेबां मोननो हागोन 17,000 फैसा मोननो हागोन दा बेनिखायनो 6,000निफ्राय 17,000 जाहैनाया बारायनाय जायाखै होमबा बुरजा जायाखै होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना पिएम किसाननि जायफोर माबा मोनसे प्रब्लेम जानानै दङ फैसा मोननो हालाबा माबा मोनसे जाहोननि थाखाय दा बेफोरखौ नोंथांमोना थाबैनो मावनानै लाबानो जाबाय इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो दा अफिसियेल बिथांमोना खामानि मावाबो जानो हागौ बिथांमोना एसेबां बेहाय बिथांमोना होआबो जानो हागौ थाल लायाबो जानो हागौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो पिएम किसाननि जाखिनि नोंनिया प्रब्लेम जानानै दङ बेखौ मावनानै लाहैबानो जाबाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै बेनिफ्राय गावबुरा सार्टिफिकेट बायदि बेबादिबो नांगौ जायो गावबुरा सार्टिफिकेटखौ नोंथांमोना दिहुनना लाखाबानो जाबाय गावबा गावनि गावबुरानिफ्राय दा बेखौबा नोंथांमोननिसिम बेबायदि गोजान खावलायनो थाखाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुखजों नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदों आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों